दिन हाजिरा मावना जाग्रा गोरिब नखरफोरनिफ्राय नोगोद 4 लाख रांनिफ्रायबो बांसिन रां थगायना लांदों। कक्राझार जिल्लानि साहा थानाय भुटान सेराव संसार जानाय उल्टापानी ओनसोलनि दांगापारा, निजोमपुर, लाबनपुर, गोजोनस्री 2 नं उल्टापानी आरो गोजोनपुरी गामिनि दिन हाजिरा मावना जाग्रा गासै 30 नखरनिफ्राय बांसिन गोरिब नखरफोरनिफ्राय बायदिसिना मोजां रावजों फुस्लायना 10,000 राङाव सप्ता खननैजों नोगोद 2 लाख रां नोंसिनि बेंक एकाउन्टआव सोना होगोन होननानै थगायनानै दिरा दैमारी, निदा राबा, तुरा सयकिया होननाय सुबुंफोरा गासै 4 लाखनिबो बारा रां थगायना लांदों। दिन हाजिरा मावना जाग्रा गोरिब नखरनि सोद्रोमाफोरा जाखिनि थगायना लांजानाय रांखौ थाबैनो होफैफिननांगौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। लोगोसे थगायना लांजानाय रांखौ होफैयाब्ला बिथांमोननि सायाव FIR होनो थाखाय साखाफारा जाबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। মইতো নাচনো নাজানো মানে মায়ে তোমাক লৈ আনিছো না ইয়াত তোমাক তো কিডনি কৰা নাই না ইহঁতে নহয় না মায়ে লৈ আনিছো না কোনে কোনে আহিছিলে ঘৰত ইয়ালৈকে বুটাপানীলৈকে এটা আহোঁতে কোনে কোনে আহিছিলে আয়ং মই মা ভণ্টি মই এইটো ভাইটি নাম কি তোমার নাম কি সোনিয়া সোনিয়া টাইটেল লাভা তোমাক হেৰি গ'ল মানে না কি খবর আপনার মা তো তোমার মা তো হেরে গেছে এরাই কি খবর আপনি তুই মাতে হেৰি গ'ল কি ক'লে কি ভাবিব এতিয়া মানে মা মানে মা লগত যাব না কি এতিয়া মাতিব বিচারে নাকি মাতিব বিচাৰে মাতো না লাগে কিয় না লাগে বেয়া মানে নেকি মায়ে বেয়া নেকি মাতো বিয়া আছে না ভালো আছে তো কইতেছ বেয়া মায়ে বেয়া না এনেকা কাম কৰে না মার লগত না যাব बेनाव माने 4 लाख फैसा हाबैगोन होननानै बे बायद'आबो मेन असमिया बे बुंहरनाय जादों आरो आंनिसिम। ओमफ्राय बे जिरा दैमारियाबो बिदिनो बुंहरबाय माने फैसाखौल' खें बिहरबाय थायो बिसोरो। नै दा 2टा बाजियावनो सोगोन फैसाखौ माबार सोनानै हर आरो नोंसोरो सम गैयाबा आरो जोंबो सोनाय जाला बिदि होनबाय आरो। जोंहाबो बिखा ख्लाब होनबा एथ' बुरजा फैसा हरनानै 20,000ल' फैसाखौलाय जों मानो हरनो गिबावनो जों बे फैसाखौ जोङो सोनानै हरनोसै होननानै 20,000खौ जों सिगां सोनानै हरग्रोबाय आरो उनाव 12,000 नांगौ होनबाय बे 12,000खौ जों सोना हरबावबाय आरो लास्टथाराव जाहैबाय आरो 10,000 नांबावगौ होनबाय ओमफ्राय जों बेखौ गासिबो जमा खालामनानै जों सोनानै हरनाय जादों आरो एसांसै आरो जायखिजाया जोंनिफ्राय टटेल फैसा थांनाया जोङो ग्रुपैनो आंनिफ्राय 12,000 खेबसे ओमफ्राय दा आङो 30,000खौ आं हारसिंनो हरनाय जादों आरो आंनि न'खरनिफ्राय बख'नानै हरनाय जादों आरो बे फैसाखौ नोंसोरदि एसेबां माने खस्थ' खालामनानै बे फैसाखौ संसार जानो थाखाय इसिबां जोङो जुदि मोनफिनाब्ला मा खालामनो सानो जोङो बेखौ मोनफिनथारनांगोन मानो होनबा जोङो खस्थ' खालामनानै दिनै फिसाफोरखौ फरायनो होननानै दिनै एडमिसन खालामनांगौ जोंहा बे फैसाखौ जोङो बेंकनिफ्राय बख'लायनानै हरबाय दिनै बे फैसाखौ जों मोनफिनाबा जोंनि फिसाफ्रा ओरैनो थानाय जासिगोन दिनै जोंहा उफाय गैया फिसाफोर फरायनाय दङ बे फैसाखौ मोनफिनाबा जोङो मा राहायै खालामबावगोन जोंहा दा न'खराव बिसि फिसाय नांलायनाय जायो बा बुलायनायबो जायो बिदि जागासिनो दं आरो जोंनि न'खराव मा खालामनो सानो जुदि मोनथाराबा मानसिनि सायाव बे मानसिया जोंनो फैसाखौ हरथाराबा जोङो केस होनायखौनो राहा लानांसिगोन बहा दं बे लांग्राया बे लांग्रा मानसिया दा गावनि बुंनाय बादिबाथ' आं अदालगुरियावनो थादों दा होनहरदों आरो अदालगुरि माइदांगुरि होनदों गावनि थानाय जायगाखौ दानिहाय आङो दहायबो फन खालामदों बेनाव ओमफ्राय बियो होनहरदों आंखौ आब' नों जेबो सिन्था खालामनाङा आङो गासिबो खामानिखौ मावजोबगोन आंनि मावनांगौ मानसिया दाबो सफैयाखै फुनायावहाय बिमा लोमजानायखौ लांनानै दंहैयो होनदों आरो ओमफ्राय बेनि मानसिनि नाम्बार हर आंनो होनदोंमोन आङो बे नाम्बारखौबो हरा बे आंनो लांग्रानि मुंखौ बुंनो हागोन नामा लांग्रानि मुङा बे जोंनिफ्राय फैसा लांग्रानि मुङा जिरा दैमारि ओमफ्राय बे जिरा दैमारिनि बिनानावनि फिसाफोर 2 दङ नै बिसोर 2यानो आंजोंहाय नोंसिनाव थाफैनाया औ आंनाव थाफैनाया ओमफ्राय बेनि बिमाया मैयाहाय आंखौहाय आंथ' 4टा फुंनि 4टायावनो आङो हौवाबो हिनजावबो जों हाथायाव थांदों बिसमुरि बाजार ना मैया बे बाजाराव थांबाय आङो बाजाराव थांनाय समावहाय बियो मा समाव थांखो आंथ' बेखौ मिथियाखिसै नैबे फिसालानि सिगाङाव होनलांदोनो बाबा आङो क'क्राझाराव थांगोन नोंफा फैसा सोना हरदों बे फैसाखौ आं बख'ना लायनानै आं बेलासियाव सफैगोन होनदोंनो ओमफ्राय बेथ' बिमाया बेलासियाव सफैयाखिसै ओमफ्राय मोनायाव होनबाय बे गथ'आ आंखौ आयं जोंना मामिया माथो फैयाखिसै खारखोमा लांबायसो आंखौ गालांनानै होनबाय
ओमफ्राय हाब आयं बिदिबाथ' थादो नों आंजोंनो था जेबो गिनाङा होननानै बुंबाय आङो ओमफ्राय दा बे माबाया जिरा दैमारिया मा होनहरदोंनो आंनि न'खरनि मानसिखौ बिमा फिसा साब्रै बिसोर किडनेप खालामनानै लांबाय होननानैहाय औ फैसा थगायनानै लांग्रा मानसि औ फैसा थगायना लांग्रा मानसिया ओमफ्रायथ' आंथ' बिसोरखौ किडनेप खालामाखै जेबो खालामाखै बिसिनि फिसाफ्रा आंजों आलो गोजोन दङ दाबो जागासिनो दङ आङो गावसिनो थाफैदों औ गावसिनो हाबनानै थाफैदों माने बिसिनि हाबनानै थाफैनाया बेनि बिमाजों बिफाजोंखौहाय बेयो जिरा दैमारिया बे माबायावहाय मा होनो रङिया मरम जानायावहाय गथ' खांनानै हरनो आङो हास्पातालनिफ्राय बख'ना हरगोन गथ' होननानै बियो 3000 फैसा लांदोंनो ओमफ्राय बे गथ'खौथ' हरनो हायाखिसै बियो गथ'खौ हरनो हायिनि बै गथ' खांग्रानि बिफा जागोन गथ'नि बिफा जागोन ना बिनि बिमाखौ सुथारनो होननानै न'निफ्राय बरनना लायबाय आरो ओमफ्राय बे समावथ' सुथारनो हायाखिसै गामिनिबो मानसि थाबायना बे समावहाय बियो माबानानैहाय खारखोमानानै फैबाय बेजों लोगोसेयावहाय हनै बे दंहैफायोमोन आरो बिसोर खारबोबा बियो बिसोरनाव दंहैयोमोन ओमफ्राय खारखोमाबोनांबाय नालाय दा बिसोर बे समावहाय आंनाव फन खालामबाय बिसोर आब' आंखौ बेबायदि खालामबाय जिरा दैमारिया आं मा खालामनांगौ आं अफाय थागोन बेबायदि होनहरबाय आरो बिसिनि बिमाया ओमफ्राय आं होनबाय हाब नोंनि नोम्ब'आ बेबायदि खालामबायबा नोंसोरो जेबो सानाबा आंनावनो थाफैदो साननैसोखौ आंनाव थानो मोनगोन नोंसोर सुख जाजासे आङो बे बाथ्राखौ होनदों आरो ओमफ्राय दे होमबालाय आब' आं थाहैनोसै होननानै फैबाय बिसोरो फैसा थगायनानै लांग्रा जिरा दैमारि होनदों औ बियो नोंसिनि सिगाङाव मा होनहरो फैसा बिहरबा जों फैसा बिहरबा होनहरबा जिरा नोङो नोंनि फैसा लांनाय मानायखौ नों खामानिखौ मावाखैबा नोङो फैसाखौ जोंनो हरफिनदो होनबा र' आब' र' हरगोन आङो नोंखौनो माने संगिता बायद'आ जोंनाव थाफैदों बेबायदि हौवा गोमादों होननानै बियो आंनाव फैदों बे फैनाय समावहाय दखानाव जोंहा दखान जोबबायनाय टाइमावहाय बियो अट' लानानै फैबाय बे अट' लानानै फैनाय समावहाय जोङो ज' लोगो मोननायहाय जोङो सोंदों नों अबेनिफ्राय फैदों होननानैहाय ओमफ्राय बियो होनदों आंहा हौवा गोमादों आंखौ अननायनि गेजेरजों सोरबा सासेया दोनोबा आङो थागोन बेबायदि खोथाखौ होनबाय बियो आङो ओमफ्राय बर' मानसिबो आंनावनो दोनहैनोसै थौदो होननानै आं लांदों ओमफ्राय बे लांनाय समावहाय हरसे थाबाय अखानायै ओमफ्राय आंनि हौवाखौ होनबाय बियो थौ गुमै आंनि हौवाखौ नागिरनोसै आं नोंसोरखौनो बिब' बिनानाव माबा बिगुमै असे साननानै थानोसै होनबाय नों बिदि मोजां सानदोंबालाय था जेबो नङा आङो दोनगोन जाहाथे नोंनि फिसायखौ नों मोनलांफिनगोन आङो बे बाथ्राखौ होनबाय आरो ओमफ्राय बिदि होनबाय बियो जाथारबाय आब' जाथारबाय थौदो नागिरनोसै होनबाय ओमफ्राय नागिरनो थांबाय साननैखौ नागिरबाय बिसोरो आंनि हौवाजों बेजोंहाय ओमफ्राय नागिरनानै दाना मा जाखो उनावथ' मोनाखिसै हौवाखौ नागिरबाबो खबर मोनाखिसै खबर मोनै समावहाय बियो फुंनि समाव होनबाय आरो आब' नोंसोर बेबायदि खामानि मावनो नामा औ ओमफ्राय मा खामानि होनबाय जोंनि तेजपुर एरियायावहाय मोनसे हास्पाताल दङ बे हास्पातालाव जोङो बोसोराव खनसे एखमबा बिदिनो अनुदान हरो आरो एखमबानि समाव बोसोरनैजों खनसे अनुदान फैयो नोंसोरो बे दानखौहाय नाजावोबा आंनो नोंसोरो भट कार्ड पेन कार्ड आधार कार्ड ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार हरदो ओमफ्राय बेजों लोगोसे 10,000 फैसा हर होनबाय ओमफ्राय बे 10,000 फैसाखौ हरनानै नों मा खालामगोन होनदोंमोन आं बेयो बे समाव होनदों बियो आंथ' बे थाखाखौ जाया आब' अफिसारनो हैगोन आं होनबाय ओमफ्राय बे अफिसारा मा मावगोन होनबाय नोंसिनो सप्ता खननै फरे बेयो 2 लाख थाखा सोना होगोन नोंसिनि एकाउन्टआव होनबाय ओमफ्राय बे एकाउन्टआव थाखा सोनानै होनायखौ ओमफ्राय उननि समावहाय जोङो लन हिसाबै ना मायो होननानै सोंदों लन नङा आब' बे अनुदानसो गैयैफोरनि थाखाय अनुदान हरनाय बे जोंनि हास्पातालनिफ्राय होनबाय हास्पातालखौबो बे खोन्थायाखै बबे हास्पाताल बेखौबो खोन्थाया आरो बिसना सारियालि ओमफ्राय नङाबाथ' एरियाथ' बिसना सारियालि जाहैबाय ओमफ्राय दाना गामियाथ' डाक्टारनि जायगाथ' खोन्थानांगौमोन बेखौबो खोन्थायाखै आरो बियो साबेसे मानसिनिफ्राय 10,000 खरि फैसा लांदों 10,000 बेबायदिनो 31 जन मानसियावहाय सोरबा हरदों सोरबा हराखै आरो ओमफ्राय बिदिनो सोरनिफ्रायबा 10,000 लांबाय सोरनिफ्रायबा 5,000 सोरनिफ्रायबा 3,000 आरो सोरनिफ्रायबा 6,000 बेबायदि लांबाय ओमफ्राय लांनाय समावहाय बिदिनो मोजां होनबां बेयो मोनगोन जेरैबाबो मोनगोन बे थाखाखौ आरो जिदन बे नोंसिनो आङो बे खामानिखौ मावनानै हरनो हायाबा आङो आंनिफ्रायनो आंनि थाखाखौ हरफिनगोन होनदों आरो नोंसिनिफ्राय लांनाय थाखाखौ आं हरफिनगोन होनदों बै लांग्रानि माबाफोर प्रुफ दं नामा नों बे लांग्राथ' गावनो जेबो प्रुफ होलाङाखै बहा दं बे लांग्राया बे लांग्रा मानसिया दा गावनि बुंनाय बादिबाथ' आङो अदालगुरियाव बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन
गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।